already behind the eye, but I photo to up for इस प्रोग्राम में पूर्ण रूप से नहीं रह पा रहे हैं, फिर हम क्षमा चाहते हैं उनसे। लेकिन ये जो आज़ाद आपको इस प्रकार की सामाजिक कार्य करना चाहते हैं या दिनैनिफ्राय 9 आरो 10 अक्ट'आव जानाय दिनैनिफ्राय जागायनाय बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि 3थि बोसोरारि जथुम्मा जोंनि केसि कलेज अज'याव जानाय बेखौ आङो सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै गोरबोजों बरायबाय जाहाथे बे जथुम्माया मोजाङै मोजां जाफुंलाङो आरो बर' लाइमोनफोरनि गेजेराव लिरनायनि जि जावरिखांनाय बे जावरिखांनायनि गेजेरजोंनो जोंनि बर' राव थुनलाइया जाहाथे मोनसे बुहुमनां मोनसे बिथाखोनि जौगासार मोनो आं बेखौ हास्थायबाय आरो हास्थायनायनि गेजेरजों दिनै आरो गाबोन जानो गोनां बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि जिफोर हाबाफारिफोर दङ बे हाबाफारिफोरा मोजाङै मोजां जाफुंलांथों आं बेखौनो सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महरै गोरबोजों बुंनानै बरायबाय। 3थि बोसोरारि जथुम्मा बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बे हाबाफारियाव गुबैयै जोङो फुंखा थुनलाइयारि गौथुमनिफ्रायनो मैखोमै बाहागो लादों आरो बे बुब्लियाव जोङो फुंखा थुनलाइयारि गौथुम दावधारानिफ्राय जोङो बे गासै हाबाफारिखौ बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बे हाबाफारिखौ जोङो गोरबोजों बरायदों आरो बे लेखायैनो जोङो जागायनाय साननिफ्रायनो जोङो जोबोद साखाफारायै बे हाबाफारिखौ खुंफुंनो दावगागासिनो दङ। मिजिंथिदों जे बे हाबाफारिया जोबोर मोजाङै जाफुंनायजों लोगोसे इयुन समाव बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जालांबावथों आरो राव थुनलाइखौ जौगाहोनायाव मैखोम बाहागो लानो हाथों जों बेखौ मिजिंथिदों आरो फुंखा थुनलाइयारि गौथुमनिफ्राय बे मिजिंजोंनो जोङो बे जथुम्माखौ गोरबोजों बरायो। बे मेला दिनैनिफ्राय थामहिनबा 9 आरो 10 अक्ट'बर साननैनि हाबाफारिजों जागायगोन। 9 खालाराव दिनैहाय जोङो बेलासियाव थान्दै रेबथुमनाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो दान्दिसे उनाव जोङो एप्रक्सिमेट 6 रिंगानिफ्राय गिबि थान्दै जथुम्मा जागोन आरो बे थान्दै जथुमनि गेजेरजों बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि गोजाम मावफुं आफाद बेखौ गोदानै दाफिननाय जागोन आरो बे गोदान दाफिननाय हाबाफारियाव जोङो बयबो ज' लोगो मोनलायगोन आरो माखासे थांखिफोरखौबो जोङो लाजागोन होननानै मिजिंथिदों आरो गाबोन 10 खालाराव फुङाव गौथुमनि फिरफिला बेरायनाय आरो फुंखा थुनलाइयारि गौथुमनि फिरफिला बेरायनाय हाबाफारि दङ आरो जाय गेदेमा लिरगिरि बिथांमोना रुंसारि आरो मुंख्लं जालांबाय बिथांमोननि बिसम्बियाव बिबार बावनाय हाबाफारिबो दङ। दा गासैबो जों साखाफारा जाखानानै दङ बेखायनो जोङो गाबोन बेफोर हाबाफारि जोबखांनायनि उनावनो गुबुन मोनसे हाबाफारि दङ थुनलाइयारि जि हाबाफारि गाव सोरजिनाय थुनलाइ फरायफिननाय हाबाफारि दङ बेखौ जथायै फुंखा थुनलाइयारि गौथुमनि 40थि जख'न्थाइ आरो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बे थुनलाइयारि हाबाफारिया जइन जागोन आरो दा गाबोन बेयो 10 रिंगायाव जागोन आरो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बानजाय आफादा मोनसे गांसे बिसम्बिबो सेबखांदों आलायारन मुङै बेखौबो बेखेवनाय जागोन आरो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनाय हाबाफारिबो दङ।